बारग' आजिरा मोननाय सासे फोरोंगिरि आरो लोगोसे बिथाङा बर' सासे रेडिअ आर्टिस्टमोन। बिथांनि अबथिरा गोमालांनायाव थारैनो आङो दुखु मोननायखौ फोरमायदों। जोङो मिथिनो मोननाय बायदिबा बिथाङा बनरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादजों गोथौ मोनसे सोमोन्दो दङमोन आरो थांनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जे सोमावसारनाय जादोंमोन 1987 मायथाइनिफ्राय बे सोमावसारनायावबो बिथाङा मैखोमै बाहागो लादोंमोन दुलाराय बर' फरायसा आफाद बनरगाव दख'राजों आरो बर' सुबुं सोमावसारग्रा आफाद BPSC जोंबो बिथाङा सोमोन्दो दङमोन, बिबान लानानै खामानि मावदोंमोन। दा बेबायदि सासे सुबुङा दिनै जे जोंखौ नागारलांबाय, थारैनो बे जोबोद दुखुनांथाव जोंनि थाखाय। सासे बे ओनसोलनि बयजोंबो मोजां मोनजाग्रा सासे मोजां सुबुंखौ जों खोमानानै लानो गोनां जाबाय। दा दिनै बिथांमोननि जे नख'र थालांनाय दुखुथिया जे नख'र, बे दुखुथिया नख'रनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय दाहा फोरमायनायखौ आं बे समाव बावहरदों आरो बिथांनि जे जोबथा जे मान बावनाय, बे मान बावनायाव दसे नुजाफैनानै आंबो आंनिफ्राय बिथांनिसिम बे मान बावनायखौ बावदों। नोंथांमोन चेनेलखौ बरायनानै लाग्रोबाय। सुखनजरा गामिनि जे बुद्धिस्वर दैमारि सार, बिथाङा मोनसे समाव मावग्रोमारि ME स्कुलनि सासे फोरोंगिरि हिसाबै खामानि मावदोंमोन। बै समाव बिथांजों आंबो सासे फरायसा हिसाबै फोरोंजानो मोनदों। बिथाङा बयखौबो अनोमोन, बयजोंबो मोजां गोसोयै बिथाङा रायज्लायोमोन। फरायसाफोरजों बिथाङा बयजोंबो मिला मिसा भाबै अनोमोन, मोजाङैनो फोरोङोमोन आरो लोगोसे बिथाङा मोनसे समाव रेडिअ आर्टिस्टनि खामानियावबो बिथाङा खामानि मावदोंमोन आरो बेजों लोगोसे बिथाङा सुखनजरा गामिनि जे EHU स्पर्ट्स क्लाब बेखौ गायसननायावबो बिथाङा मैखोम बिहोमा लानानै खामानि मावदोंमोन। बिथांनि रुंसारि जानायाव जोङो बनरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। लोगोसे बिथांनि नख'रनि गासैबो सोद्रोमा बिथांमोननिसिमबो जोङो बनरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। बिथांनि रुंसारि जानाया जोंनि ओनसोलनि आरो दख'रा आफादनि सिङाव थानाय गासैबो ओनसोलनि आरो बर' हारिनि थाखाय मोनसे सुफुंनो हायै खहा जादों होननानै जोङो सानदों। बिथाङा सासे मोजां बयजोंबो मिला मिसा आरो सासे इन्टेलेक्सुवेल हिसाबै ओनसोलाव खामानि मावबोदोंमोन। बे हिसाबै जोङो बनरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गोथौ दुखु मोननाय फोरमायनाय थाबाय। खोनानो मोन्दों बिथाङा गोबाव समनिफ्रायनो लोमजानानै दंमोन। आंबो मोजाङै बिथांमोनजों जगाजग खालामलायनो मोनाखैमोन। बिथांनि लोमजानायखौ जोङो मोजाङै इनफरमेसन मोननाय जायाखैमोन। जोङो दिनैहायसो हरखाबै बिथांनि रुंसारि जानायखौ खोनानाय लोगो लोगो जोङो बनरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो टिम मोनसे बाहागो लाफैनानै बिथांनि जे गोथै सोलेर बिथांखौ जोङो मान बावनो फैदों। लोगोसे बिथांनि नख'रनिसिम जोङो दुखु फोरमायनो होननानै बनरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बाहागो लाफैनाय जादों।